E.M. रनजित बसुमतारी बिथाङा एनिमेल एन्ड हासबेन्डारि बिफाननि गेजेरजों गावनि बियाबाव 27 जन सुबुंफोरनो हांसो राननानै होदों। बिटिआर सोरखारनि राव हारिमु धोरोम बासियालासे समान मोनथाय समान जौगानाय थांखिखौ लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानाय खामानि मावनाया थारैनो जाफुंसारदों नामा? नंगौ, बिटिआर सोरखारा बिटिसि बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनो माखासे जौगानायनि खामानि मावफुंनो आसा होबोनायखौ लानानै थांनाय 31 नं सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बिटिआर सोरखारखौ आसा होबोनाय माखासे खामानिखौ मावफुंनो हायाखै होननानै बेरेखा दोलोआ गोख्रोङै बिसायख'थि फोसावदिं मेलाव रायजो राजाफोरनो बुंथिदोंमोन। बेराफारसे बिटिआर सोरखारा मोनफ्रोमबो बिथिङाव बिटिआरनि रायजो राजाफ्रा जौगानांगौ थांखिखौ लानानै माखासे आसनिफोरखौ मावफुंनायखौ जों नुनो मोन्दों। नंगौ, थारैनो 14 नं सिरांदुवार बियाबाव E.M. रनजित बसुमतारी बिथाङा 27 जन सुबुंफोरनो हांसो राननानै होनायखौ मुलाम्फागिरि बिथांमोना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' E.M. रनजित बसुमतारी बिथांमोननिसिम साबायखर बावो। दिनै जोंनि 14 नं सिरांदुवार ब्लकनि सिङाव UPPL सरकारनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव एनिमेल हासबेन्डारि डिपार्टमेन्ट बिथां E.M. राकेश ब्रह्मनि बानजायनायाव मोनफ्रोमबो ब्लकआवनो हांसो फिसा राननायनि हाबाफारि लानाय जादों। गासै जोङो 2500टा हांसो फिसा दिनै जोंनि ब्लकआव रानदों। गतिके बे 2500 हांसो फिसाखौ राननायजों लोगोसे बे हांसो फिसाखौ फिसिनायाव माबायदि आबाद लानांगोन बा जोथोन लानांगोन बेखौ लानानै जोङो बेंटलनि भेटेरिनारि डिपार्टमेन्टनिनो डक्टर मुस्रिमा सुस्मिता बसुमतारी नामखौ एक्जेक्टलि बावगारबाय आं, डक्टर बसुमतारी बिथाङा फैनानै दिनै जोंनि बेनिफिसियारिफोरनो ट्रेनिं होफैदों। खोब गोजोननाय मोन्दों। थांनाय बाराव जोङो बेफोरबायदि बेनिफिसियारिफोरनो दाउ, हांसो, फारौ, अमा, मोसौ राननो हानायाव जोङो ट्रेनिं होनो मोनाखैमोन, खिन्थु देग्लाय ट्रेनिं होनो खाबु मोनबाय। आंथ' बिराद मोजां मोनदों जोंनि बे बिटिसिनि प्रमद सार सरकार दानायाव। दा जों रनजित सारनि अननायाव जों हांसो दा सानैजों 50टा हरदों आरो दा जों दा बेखौ मोननानै बिराद गोजोनदों। दा बेखौ जों दिनै लांफैदों आरो। आगोलनि समफ्राव बेबायदि मोनाखै, एबार फार्स्ट आरो बेनो। हांसोखौ मोननानै माबायदि जोथोन लागोन आरो माबायदि आबाद खालामनायनि बेखौ जों दा बायदि सिगाङाव जोंनो दा एसे ट्रेनिं होदों, जों दा बेखौ बाहायनोसै आरो। माबायदि ट्रेनिङा जाहैबाय बिदिनो गोरलैनिफ्राय माबायदि फिसिनांगौ, बेखौ मेडिसिन बाहायनांगौ बेखौ होबाय आरो। सन्थुस्थ' रोंबाय नामा? एसे दा औ रोंबायानो। इयुनाव मा आसा फारिबावदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय? बिटिआर सरकारनिफ्राय जिहेथु माबा मोनसेफोर फैयोबा बेफोरखौ मोनबावो खोमा, जों बेखौ सानो आरो। আমাৰ আজি নহয় মানে প্ৰথমৰ পৰাই ভাল লাগিছে, যেতিয়ালৈকে আমি প্ৰমোদ ছাৰ আহিছে আৰু ৰঞ্জিত ছাৰে আহিছে। আমাক যিমান ভাল কৰি মানে আগত এনেকুৱা পোৱা নাছিলোঁ আমি, ইমান মানে বস্তুবিলাক বা নিজৰ মনটো অলপ অশান্তি আছিল। যেতিয়ালৈকে আমাৰ প্ৰমোদ ছাৰ আহিছে, ৰঞ্জিত ছাৰে আহিছে, আমি মানে বহুতেই সন্তুষ্ট আছোঁ। আৰু যি পাব লাগে এইগিলা গোটেই পাইছোঁ আৰু কি। এইকাৰণে আমাৰ মনটো আজি বহুত ভালে আছে। আগত পোৱা নাছিলোঁ। নাই একো পোৱা নাছিলোঁ। মানে এতিয়া যেনেকা প্ৰমোদ ছাৰ আহিছে, ৰঞ্জিত ছাৰ আছে, মানে চবে মানুহবিলাক লগতে ঘূৰে। মানে আগত এনেকুৱা নাছিল। আমাৰ মানুহবিলাক চোৱা নাছিলে। যিখিনি মানুহ ইহঁতৰ আছিল, সেইগিলা নিজে মানে আমাৰ জাতিও আছিল, মানে ইহঁতে নিজে পাইছিল, নিজে লৈছিল। এতিয়া মানে চবজনকে চাই আৰু ছাৰো খবৰ লৈ থাকে যে গাঁৱৰ কিমান পাইছে, পোৱা নাই সেইগিলা। 2025 আমাৰ বিটিচি ইলেকশ্যন হ'ব। UPPL চৰকাৰ থাকিব নে নাই? UPPL চৰকাৰে হ'ব লাগে। থাকিব লাগে। আমাক যেনেকুৱা ছাৰে আজি হাঁহ দিছে, মানে আমাক আগত যাব কাৰণে দিছে। মানে আমি ভালকৈ আৰু যত্ন কৰিব লাগে। আৰু বাইদেউ মানে আনিছিলে
মানে অলপ ট্ৰেইনিঙো শিকাই দিছে যে এইটো কাৰণে ভাল লাগিছে। আমি উত্তৰণি খাটাৰ পৰা।